Hello everyone, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो बिराद मोजाङैनो दङ। ओमफ्राय आलासि नेगासिनो आङो सासे आलासि फैनो नागिरदों। नोंसोरबो सिनायगोन बे आलासिखौ बयबो सिनायखायो जानो हागौ। ओमफ्राय बे आलासिया फैगासिनो आरो दायो। ओमफ्राय आं दसे नेदों ओमफ्राय दा आङो नामखौ खिन्थाथ'ला दा फैबा खिन्थानोसै आरो थाम्बनेलाव नायबानो मिथिखासिगोन सोर फैदों मिथिया होमबा। आगै गुदका सफैबाय नै आगै गुदकाया जोंनाव फैदों माने आं लेंहरदों जों गामियाव फैदों नालाय। ओमफ्राय बिराद गोजोननाय थाबाय नोंथांमोनाथ' सिनायखायो जानांगौ गुदकाखौथ' बयबो सिनायखायो नालाय। ओमफ्राय नोंबो बिब' सानदो आरो उनावहाय फैबाय थादो जोंनाव मिथिबाय। एबार नेक्स्ट बैसागुआव फै लाबोफा। बैसागुआव लाबोगौ आं। बैसागुआवथ' फैखायो नालाय सोमखोरा। ओमफ्राय नैबे सोमखोर एक्टर सिनायगोन ना नोंसोरबो सिनायनो हागौ। सोरबा सिनायगोन। सिनायनो हागौ ना। दे जादो। औ बैसागुआव लाबोफागोन दं आंखौ एबार। बैसागुआव फैब्रा जोंनावनो जाफैनो हागोन दां ओंखामफोर ना नङा होमबा। सानदोब्रा बिब'। दे आगै ओमफ्राय माला थांगोन। आङो समनियासो थांनाय जासिगोन। समनिया माने समफोरब्रा। जोंसो समनिया होनो नोंसिनिसो समफोर होनो मा जोंसो समनिया माने गाबोन अखानायै आरो ना। केमेरायानो गोजा स्माइल करो एक बार। आंना फंबाय गोदैया नै दिनै सफैबाय जोबोर गोजोननाय मोनदों आङो आगै गुदका मास्टारखौ लोगो मोननानै। गाइखेर सा मोनानायखाय केमेराया बारा मोजां मोनलाहाय नै फाग्ला गोजासिन नुबाय। माने आलासिया हाबायाव जों गामियाव हाबायाव फैदों नालाय ओमफ्राय आङो लेंबोबाय आरो आगै गुदकाखौ। ओमफ्राय दा मोसानोसै नै आगै जोंहा हाबायाव थिग मोसानांगौ ने मोसागोन। सेंग्रा देरबाय मालाय सिगाङावसो उन्दै दैमोन दा नै गार्लफ्रेन्डबो दंखालायबावोन दा। गार्लफ्रेन्डआथ' थाखा जि खोमसि जाबाय मोनागुलायबाय मोनानानै सफैबाय नै आलासिया। ओमफ्राय आब' सोदोम वार्ल्डनि चेनेलाव जों फार्स्ट टाइम गोजोननाय थाबाय आब'निसिम। माने आगैया जोंनाव फैदों नालाय दे दिनैहाय बिब' गोदै जासिगोन आरो थांलाय फैलायाव जाबाय। बिब' सानदो दिनैनिफ्राय ओमफ्राय जोंनावबो फैनानै हर थाफैनोबो हागोन ओंखामबो जानो हागोन। दिनैनिफ्राय खुरमा खाबाय जोंहा आगै गोदै बियो आगै गोदै जासिगोन दिनैनिफ्राय। गुदका मास्टार आगैजों दिनैनिफ्राय खुरमा जासिगोन बैसागुआव हा फैनांगौ। ओमफ्राय जोङो एखमबा प्रग्रामबो गोलैयोना बुंनो हाथ'आ आरो मालाय इउटुबार गिदिर नालाय। गिदिर नङा दालाय नङा बयबो सिनायो मालाय। ओमफ्राय जोंहा दा मा होनोमोनलाय दा हाबायाव मोसाबावगोनसो। नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा मोसानायखौ दसेबाबो जों मोसानानै देखायगोन ना हाबायाव। दे बिदिब्ला सा लोंहैदो। आङो दायो हाबायाव सफैबाय माने हिन्जाव गोदानखौ लाबोखानायमोन नालाय। ओमफ्राय मोनायाव हाबा दानगोन आरो ओमफ्राय गाबोन रिसेपसन। ओमफ्राय नै आंहा दायो हाबलांसै हाबायाव हाबजेनबाय मोसानांगौ दा हाबा दानखांबा लोगोफोर फुरा भिडिअखौ नेक्स्ट पार्टआव नुनो मोनसिगोन। ओमफ्राय आङो नेक्स्ट पार्टआव होनोसै माने गोलावद्राय जागोन नालाय भिडिअफ्रा ओंखायनो आङो पार्ट 2 बानायबाय आरोना।
Guys,